दिनै जोंनि जि माने इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि जि माने नैथि बोसोरारि जि जथुम्मा बे गलाघाट जिल्लानि तेलिसाल मोनसे होननाय गेलेग्रा फोथाराव जादों। बेहाय फुंनिफ्राय दासिमबो जोंनि जि माने मेन गेट बेखेवनाय हाबाफारि बा जौस्रां बेखेवनाय हाबाफारि बा माने गासै माने डाइनिं हल बेखेवनाय हाबाफारि बा गेलेफुंनाय जि बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिया जोंना जोबनानै थांबाय। आरो जोङो दायो हराव जोंनि जि डेलिगेट माने सेसन बे गासैबो जिल्लानिफ्राय फैनाय गासै जों माने जोंनि जिल्लानिया माने आफादगिरि नेहाथारि बा गासै जिल्लानिफ्राय 50 जन फैगोन। बे 50 जन फैनायफोरनि जि डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसनाव जानो थांगासिनो दङ। आरो गासै आसामनि माने बिटिसिनि बायजोआव थानाय गासै जोंनि जिल्लानिफ्राय जेसेबांखि माने सोद्रोमाफोर दं बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे जे इउबिपिएफनि नैथि जि एनुवेल कनफारेन्स बे एनुवेल कनफारेन्सआव बाहागो लानो फैगासिनो दं। दिनै फार्स्ट डे हिसाबै फुंनिफ्राय मा हाबाफारि जाखो दासिम? फुंनिफ्राय दासिमबो जोंनि बे दासो आं बुंना थांनाय बायदि माने जौस्रां बेखेवनायानो जा बा खेला भलिबल खेला बेखेवनायानो जा बा डाइनिं हल बेखेवनाय बेफोर बेबायदि हाबाफोरा जाना थांबाय। इउबिपिएफ आफादनि जथुम्माजों लोगोसे गेलेनाय स्पर्टखौ लाफादों बेनि सायाव माने जोङो बेखौनो सानदों जे जों संगठनखौ सालायनाय लोगोआवनो जाहाथे जोंनि उथिफुनाय जोंनि बर' सांग्रांथि सेंग्रा बा सिख्लाफ्रानो जा बिथांमोना जाहाथे गावनि सोलेरनि लोगोआवनो गावनि जिउ खुंनाय बेबायदि बे खेलाफोरखौ जाहाथे लोगोआव लाफानानै जे बिथांमोना माने गोसोआव माने जौगालांनो हायो बेखौ जों साननानै जों खेलाखौ लाफानाय जादों। जाहाथे बिथांमोना फैनानै जाहाथे जोंनि माने इउबिपिएफ संगठनाव फैनानै बिथांमोना साननांगोन जे बे संगठना अखल संगठनल' नङा, बिथांमोना मोनसे प्लेटफर्मबो मोनसे होदों। बेबायदि खेलाफोरखौ जाहाथे खेलायनानै माने मोनसे बान्था होनाय जागोन। बे बान्था होनायनि गेजेरजोंनो जाहाथे बिथांमोना बे माने जौस्रांनिफ्राय बा बे मन्चनिफ्रायनो जाहाथे गुबुन गुबुन हादरावबो बा गुबुन गुबुन जायगायावबो दावगालांनो हायो बा बेबायदि प्लेटफर्मखौ जों होनाय जादों। आरो खोनानो मोन्दों नोंथांमोना बागुरुम्बा थांनाय गुवाहाटियाव मोसानो बिथांमोननोबो मान बावगोन। औ, गलाघाट जिल्लानिफ्राय माने दासिमबो जेसेबां बागुरुम्बा जे 17 माने जानुवारियाव जाना थांनाय बागुरुम्बा दोहौ बे जिल्लानिफ्राय मोसाहैनाय गासै मोसागिरि दामगिरि बिथांमोनखौबो जोंनिफ्राय बरायनाय जागोन।